हाग्रामा महिलारिया जौनि मास्टार बिथाङा टाइगार अफ द ड्रिंक आरो बिथांनि जे सेला बेलाया बे समाव टाइगार अफ द फक्स होननानै रुजुदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा তেওঁলোকেতো মদৰ মাষ্টৰ হয় হাগ্ৰামাটো টাইগাৰ অফ দ্য ড্ৰিংক বুলি ক'ব লাগিব হি ইজ নাথিং মোৰ হি ইজ এ টাইগাৰ অফ দ্য ড্ৰিংক গতিকে তাৰ ল'ৰাবিলাকে টাইগাৰ অফ দ্য ফক্স হ'বই रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिखौ जौनि मास्टारजों रुजुदों आरो बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा टाइगार अफ द ड्रिंक होननानै रुजुदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथांनि जे सेला बेला बे सेला बेलाफोरा एबा बिथांनि जे मददगिरिफोर बिथांनि हेफाजाबगिरिफोरखौ बे समाव टाइगार अफ द फक्सजों रुजुदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारिखौ मास्टार जौनि मास्टार होननानै रुजुदों आरो बिथाङा बुंथिबावदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा टाइगार अफ द ड्रिंक होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथांनि सेला बेलाखौ बे समाव बिथाङा बुंथिदों जे टाइगार अफ द फक्स होननानै रुजुदों जायनि थाखायनो बे समाव बिथांमोना बे सियाल बायदि बे समाव गुबुन जायगाफोराव थांनानै गुबुंले थासारि बिथांमोना बानायनो नाजायो एबा हास्थायो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बावैसो सान सिगाङाव बे समाव बावखुंग्रि बियाबाव फ्लेगखौ दानसिदों एबा हासिदों होननानै मोनसे अजद खालामदों इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ आरो जायनि थाखायनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांमोना बाथुल लानानै बे समाव गाग्लोबगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेनि अनगायैबो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बिथांमोनानो गावसोरनो हाबाफारिखौ मावदों आरो दायखौ होदों बा दायखौ जाबसिनदों इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मानोना बे समाव सिखावासो सिखावनि आइथेंखौ नुयो सिखावासो सिखावनि बाथ्राखौ खोनासङो होननानै बाथ्रा बुंथिदों मानोना बिथांमोना सिखाव आरो बिथांमोना बे समाव बिथांमोनानो दानसिनाय एबा हासिनायखौ नुग्रोदों बिथांमोनानो जुदि नुग्रोदोंब्ला बे समाव बिथांमोनानो दायखौ मावदों आरो बिथांमोनानो बे समाव जे गुबुनखौ दाय जाबसिनदों मानोना सिखावासो सिखावनि खामानिखौ नुयो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया जौनि मास्टार आरो हाग्रामा महिलारि बिथाङा टाइगार अफ द ड्रिंक होननानै रुजुदों आरो बिथांनि थाफाग्रा एबा सेला बेला बिथांनि मददगिरि लाइमोनफोर बिथांमोनखौ बुंथिदों जे टाइगार अफ द फक्स होननानै रुजुदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथां गुबुन मोनसे नामजों रुजुदों हाग्रामा महिलारि बिथांखौ टाइगार इज बेक होननानै सिगाङाव बाथ्रा बुंथिदों आरो बे बाथ्राखौनो सोलायनानै बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे टाइगार अफ द ड्रिंक होननानै बाथ्रा बुंथिदों मानोना बिथांमोना जौजोंनो थायो आरो जौजोंनो गफबनानै बिथांमोना सोलियो आरो जायनि थाखायनो बे समाव गुबुन जायगाफोराव गाज्रि थासारिखौ खालामनो बिथांमोना जुजिदों एबा नाजादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा তেওঁলোকেতো মদৰ মাষ্টৰ হয় হাগ্ৰামাটো টাইগাৰ অফ দ্য ড্ৰিংক বুলি ক'ব লাগিব হি ইজ নাথিং মোৰ হি ইজ এ টাইগাৰ অফ দ্য ড্ৰিংক গতিকে তাৰ ল'ৰাবিলাকে টাইগাৰ অফ দ্য ফক্স হ'বই টাইগাৰ অফ দ্য ফক্স হৈ পেলাই তেওঁলোকে বহুত বিভিন্ন কাম কৰিব বিচাৰে গতিকে কিং অফ দ্য ফক্স টাইগাৰ অফ দ্য ফক্স নহয় কিং অফ দ্য ফক্স গতিকে আপোনালোকে চাওক সৌদিহি দিনাখন তেওঁলোকে যিটো প্ৰেছ মিট দিলে যে ইউপিপিএলৰ ছাপৰ্টাৰবিলাকে বোলে মই শুনিছোঁ তেনেকৈ ছাপৰ্টাৰবিলাকে বোলে বিপিএফৰ অফিচৰ কাষত থকা বেলেগ পলিটিকেল পাৰ্টিৰ যি জান্দি সেইটো জান্দিটো ফালি পেলাইছে বা উঘালি পেলাইছে বুলি সেইটো বিপিএফে চাগে প্ৰথম দেখিছে সেইটো বিপিএফে কৰা বুলি আমি সন্দেহ কৰিছোঁ যিজন মানুহে চোৰেহে কোনফালে চোৰ গৈছে বুলি ধৰি আন্দাজত মানে গেছিং কৰি পেলাই কথাটো কয় আমি বিপিএফকে চোৰ বুলি ধৰি লৈছোঁ আৰু তেওঁলোকেতো মদৰ মাষ্টৰ হয় হাগ্ৰামাটো টাইগাৰ অফ দ্য ড্ৰিংক বুলি ক'ব লাগিব হি ইজ নাথিং মোৰ হি ইজ এ টাইগাৰ অফ দ্য ড্ৰিংক গতিকে তাৰ ল'ৰাবিলাকে টাইগাৰ অফ দ্য ফক্স হ'বই টাইগাৰ অফ দ্য ফক্স হৈ পেলাই তেওঁলোকে বহুত বিভিন্ন কাম কৰিব বিচাৰে গতিকে কিং অফ দ্য ফক্স টাইগাৰ অফ দ্য ফক্স নহয় কিং অফ দ্য ফক্স গতিকে আপোনালোকে চাওক সৌদিহি দিনাখন তেওঁলোকে যিটো প্ৰেছ মিট দিলে যে ইউপিপিএলৰ ছাপৰ্টাৰবিলাকে বোলে মই শুনিছোঁ তেনেকৈ ছাপৰ্টাৰবিলাকে বোলে বিপিএফৰ অফিচৰ কাষত থকা বেলেগ পলিটিকেল পাৰ্টিৰ যি জান্দি সেইটো জান্দিটো ফালি পেলাইছে বা উঘালি পেলাইছে বুলি
সেইটো বি পি এফে চাগে প্ৰথম দেখিছে সেইটো বি পি এফে কৰা বুলি আমি সন্দেহ কৰিছোঁ যিজন মানুহে চোৰেহে কোনফালে চোৰ গৈছে বুলি ধৰি আন্দাজত মানে গেছিং কৰি পেলাই কথাটো কয় আমি বি পি এফকে চোৰ বুলি ধৰি লৈছোঁ আৰু